যতন হামबाय তিনি जों कायसा बीजेपी को 2016 नि जों अनेक कष्ट खाई सरकार तब माने परे विधानसभा 2018 नि परे जों अनेक कष्ट खाई आज के 2021 पाइना नाय तंखाताबो आरो एक मास बाकी जों बीजेपी को अनेक कष्ट खाई दूर दुरान्त अवस्था अनेक कष्ट खाई सामं तांलाय माने बिसिंगते आज के पर्यंत चिनी बागै कुनो एकता दागाबो खै जों शुद्ध मांथायनि बागैया जों एलाका डेभलप खालामनानै मुसुकमानि अबावबो जों खैमाया एरपरे बांमा जों जनगणनि बागै सामं तांनानै दंनालाय माने ब्रबाय स्टेप मिलिलाया ओंखाय ब्रनि कायसा तमा वानसं सालायमिया ब्र पार्सोनाली मोबाइल बाय अनेक किछु कम्युनिकेशन ब्रक्सनि पार्सोनाली खायलायो ओंखाय आं बायखौनो कम्युनिकेशन टंया आं अनेक जिनि बीजेपी नि बा एमडीसी रंनो जिनि बिकेरि आं रंनो जों आं अनेक रिक्वेस्ट खायका जेबा जानायखा बने मानदे बो आना बालो खाय बुझाय जा ताबो जे इरनि लोकल जारा जिनि कयेकजन नेतृत्व हिंतंना बीजेपी नि गय ब्र आं बाय अनेक किछु माने चालमानि हाय थांखांखाय आं ब्र बाय बाध्य आना आरो अनेक किछु हिंका ब्र जे नों तिप्रा माथा खायो आज के नों कायसा तिप्रा माथानि फ्लेग तैयानि बागै तैयासे मुंसा जे नों बाध्यगत नों तिप्रा माथा जे खायतों हियाना ब्र बीजेपी नि बो पोस्ट दंमोन न आं कायसा जुब मोर्चानि गन्डासरा मण्डल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट रशियाबारि एरियानि का रशियाबारि एरियानि तो आं क्रय आं एकमात्र गन्डासरा मण्डल कमिटिनि जुब मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट तिनि बुसुक जरा तो बो कयजन फेमिलि तो इनाय जॉइनिं खालायका तिब्रा मथाव ताबो बर्तमाने तिनि बिसिंग तो 21 फेमिलि प्लस 65 भोटार